हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै अब्ला नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नोंनि हाइना सारफावनायाव। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नैबे भिडिअआनो जादों थैस' थांस' देग्लायनि बोसोराव ओंखारनाय थैस' थांस' फुल मुभिनि बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायदो। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि एबा मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अलंबार आरो पुजा। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों कृष्ण बर' आरो कमला बर'। आरो नैबे भिडिअनि एबा नैबे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नैबे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों मिडियन बरगयारि। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि गलापी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। लोगो, नोंथांमोननि गेजेराव आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसन मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।